फिन खनसेबाव रुफाथि मोसाहारि मुंनि सासे आइजोनि खारनाय जाथाय। आथिखालाव आइजो खारनाय, दोनखारजानाय, गोमानायनि बिबाङाबो बर' माहारिनि गेजेराव गोख्रोंनि सायाव गोख्रों जालांगासिनो हमदों। अदेबानि आइजो खारनाय, दोनखारजानाय आरो गोमानाय बायदिया बर' हारियावबो मोनसे कालचार जालांनो हमबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कख्लाबारि गामिनि अनन मोसाहारिनि बिसि रुफाथि मोसाहारिया थांनाय शुक्रबार खालिनिफ्रायनो गोमानानै दं। अनन मोसाहारिया फोरमायनाय बादिब्ला गावनि 5 बोसोरनि सोगोमसार मुंनि उन्दै गथ'खौ फुंबिलि समनि 7 रिंगासो समाव स्कुलाव दोनलांनायनि मुङाव फैनानै गावनि गथ'खौ स्कुलाव दोनलांनानै सोरबा गुबुन हौवाजों खारखोमालाङो। बे समाव अनन मोसाहारिया गावनि बिसि रुफाथि मोसाहारिखौ न'आव फैफिननानै गावजोंनो रुजु-रुमुयै संसार जाफैफिननो हालाय हाफाय हांख्रायदों। अनन मोसाहारि आरो रुफाथि मोसाहारि सानैबो उन्दै समावनो मोजां मोनलायनानै जुलि जादोंमोन आरो रुफाथि मोसाहारिनि खावलायनायाव उन्दै समावनो रुफाथिखौ लाबोनानै जुलि जानायनि उनाव रुजु-रुमुयै संसार जाबोदोंमोन आरो दिनै बेबायदि सासे आइजोआनो गावनि 5 बोसोरनि सासे उन्दै फिसाज्ला आरो फिसायखौ गारनानै गुबुनजों खारफालाङो। गले गले गावनि बिसिखौ न'आव फैफिननो खावलायदों अनन मोसाहारिया आरो सोरबाफोर बहाब्ला नुबाय बायोब्ला हमना दोननायनि गेजेरजों 6900661076 8638333520 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों आरो जेराव मोनो बेवहायनो गावनि बिसिखौ लायनो थियारि होननानै अनन मोसाहारिया फोरमायो। आंनि मुङा अनन मोसाहारि। आं कख्लाबारिनिफ्राय बुंदो। आंहा 5 बोसोरनि सासे फिसाला दङ। बेखौनो थांनाय शुक्रबार खालि आंनि बिसिया स्कुलाव दोनलांदोंमोन। बे समावनो सोरजोंबा खारफालांनाय आं सन्देह खालामदो। बेसेबांसो दिन जाखो नोंनि हिनजाव खारनाया? आंनि हिनजाव खारनाया दिनैजों 6 दिन जाबाय। 6 दिन जाबाय। बेनिफ्राय नोंनि गामिनि नामखौ बुंनाय मोनसे रोखायैनो। आंनि गामिनि मुङा कख्लाबारि 1 नं। नोंनि हिनजावनि मुङा मामोन? आंनि हिनजावनि मुङा रुफाथि मोसाहारि। बेसेबांसो बैसो जागौमोन? ओरैनो 26 बा 27 बोसोर जागौमोन आंनि हिनजावा। नोंहा साबेसे गथ' गथाय दं? आंहा सासेल' दङ, फिसाला 5 बोसोरनि। मा समाव खारलांनाय? ओरैनो 7टा बाजायाव थांदो। थांनानै स्कुलाव दोननानै गथ'खौ स्कुलाव दोननानै निजे माबा बेलेग गुबुन हौवाजों नङाबा बेलेग सन्देह बेलेगजों खारफालांदो। नोंहा सोरजोंबा सोरबा हौवाजों खारफालांनायनि सन्देह दंखायोमोन नामा? आंहा दंखायोमोन। सिगांनो मबाइलखौ आं बुफायना होदोंमोन। सिगांनो आरो गंसे गोदान बायना होदोंमोन किस्तियाव। दायो मबाइलखौ सिमखौ बेलेग लगायनानै लादो। दा नोंनि हिनजावखौ नांफिनगोन ना नांफिना? रायजोनिसिम मा खावलायगोन? रायजोआ नुबाथाय आंनो हिनजावखौ नांफिनगोन। आं नङाबा आंहा बिराद खस्थ' जाबाय दं। गथ'खौ स्कुलाव दोनहैनाय, जि जोम सुना होनाय, ओंखाम संनाय माबानाय आं खस्थ' जाबाय दं। आं दा गारिसो सालायनो थाङोथ'। आं न'आव थाया, फुङावनो थाङो। फैबाबो माब्लाबा फैयो, माब्लाबा थायो। बिदिनो माब्लाबा फैयो, थाङो। बेनिखायनो आं दा खस्थ' जानांबाय दं। माबारैनो फैफिननांगौ। ओमफ्राय दा माइबो गायनो दङ। खोथियाबो जौबाय। दा आं ओजों जागोन ना ओजों जागोन जाबाय दं। माबार फैफिननांगौ। खामानिफोरखौ मावनांगौ आरो माबानांगौ। सोरबाफोर नुसनबायोब्लाथाय मा खालामगोन? सोरबाफोर नुफ्रांबायोबा बे हिनजावखौ हमना दोननांगौ। डाइरेक्ट फन नाम्बार होगोन। बे फन नाम्बाराव खोन्थाहर, जों लायनो थांगोन। जायखिजाया जायगायावनो थायाथों मानो? जायखि जायगायावनो थाया माथो, जों थांगोन, लायनानै फैगोन। हमना दोननांगौ।
सिगां समाव नोंजों माबा मोनसे दावराव दावसि जायोमोन नामा? सिगां जादोंमोन बिदिनो आं फैबाथाय ओंखाम संना होआ, संना जाफैनो गोनां जायो आं बेखौबो मानियो। थेवबो आं बिदि बुवाखै जोआखै, आंखौ बिदि खालामना गालांनाङा आरो इमान बिपदाव खोलैना गालांनाङा। माबार फैफिननांगौ बे हिन्जावा आं गारनो हानाय नङा। बेसेबांसो बे गोबाव जाखोमोन नोंसिनि हाबा जानाया? आंनि हाबा जानाया 17-18 बोसोरसो जाबाय। गोसथोलायना हाबा जानाय ना नायनानै जानाय? गोसथोलायनानै हाबा जादोंमोन जोङो। आंनि हिन्जावा बेलगुरि बाथाबारिनि। ओमफ्राय दा आंनो नांफिनगौ। आं नङाबाथाय आं सोलिनो बिराद तान जाबाय दं, हायाखै आङो। ओजों जागोन ना ओजों जागोन, गारिबो सालायनो थांनो हायाखै। आंनो नांफिनगौ जेरैखि जाया। बयखौबो खोन्थाहरनो खावलायगोन आरोना। ड्राइभरफोर नोंसोर नुबाय बायबाथाय आंनो खोन्थाहर, बे हिन्जावखौ हमना दोन। आंबो गारि सालायो नालाय, आंखौ नोंसोरो सहाय खालाम एसे। नुसनबायदोबाथाय एसे नागिरलाबायनानै नोंसोरो आंखौ माबा खालामहर, सहाय खालामहर। गोग्लैना दं। आं बिदि खालामनानै थांनानै आं बिराद निजेनो हालाय हाफाय जाबाय दं। ओजों जागोन ना ओजों जागोन। आंखौ नोंसोरो अनहरदो। आं उपाय गैया, आं निजेनो आं बेबायदि जागोन होनना मिथिया। आं सिगांबो होनबाय मबाइलखौ बेबायदि फन रायलायबाय थानायनि थाखायनो आङो गंसे मबाइल बुफायना होदोंमोन। आरो दा एबारनिफ्राय बिदि जाला होननानै ओमफ्राय आरो आं गंसे गोदान किस्तियाव लाना होदो। आं बेलेगनिफ्राय फैसा दाहार लानानैबाबो 5,500आव, ओमफ्राय दाख्लै 2,000खौबो होबाय फाइन नांनायखौ। अनोमोन आरो नोंनि हिन्जावखौ? आं बिराद बेबायदि अनोमोन, बुवाबो जोआबो बिदि। आं जुदि माबाबादोंबाबो बिदि माबाफोर सियारफोरजोंसो जालाबायोमोन, खिन्थु आं बिदि खालामाखै आं।